हरखाबै रिलिज होनाय जादों। नोंथांमोना सात्र संगठन हिसाबै माबोरै? बावैसो जोङो 31 थारिख डिसेम्बराव 2025नि जोबनाय सानखालि जे दुखुनांथाव आरो सहायथावै जे मोनसे परिबेस जों नुबाय, जे बड'लेण्डनि आरो सोनाब आसामनि मोननै, मोनसेया जाबाय गोदानै गायसनजानाय क'क्राझार इउनिभार्सिटि आरो मोनसेया जाबाय प्रेस्टिजियास बड'लेण्ड आन्दलनजों सोरजिजानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि। बिनि रेजिस्ट्रार, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर डिमासा डि मुसाहारि बिथांमोनखौ अयनाय भाबै खुनु बेसिस, खुनु भित्ति गैयाबासिनो राजनैतिक षडयन्त्र आरो आक्र'सनि थाखाय बिएल आहुजा, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर, आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर गणेश वारी, बिथां सानैया बे सानै रेजिस्ट्रारखौ, गावनि रेजिस्ट्रारखौ जेरैबायदि रिलिज होबाय, बियो मालाबाबो गनायथावना नङा। आरो बेखौ जोङो टटेलि आरो स्ट्रंलि जोङो रिजेक्ट खालामो, कन्डेम खालामो। आरो बे रिलिज अर्डारखौ उथायना लानो थाखाय अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो फोरमायखांबाय। आरो बिनि थाखाय गनतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनो, आवाज दैखांनो थाखायबो जोङो रेडि होननानै जोङो फोसावबाय। खार'ना जाबाय जे बिथांमोना खुनु दाय गैयाबासिनो, खुनु भित्ति गैयाबासिनो, खुनु बेसिस गैयाबासिनो बिथांमोनखौ रिमुभ खालामनाय जादों। आरो जों बिनि जुदि फेक्ट फाइन्डिंखौ जों जुदि नायोब्ला नुयो जे 29 नभेम्बराव बड'लेण्ड जे बिटिसिनि जे सेक्रेटारि, बे सेक्रेटारियाव मोनसे जाथाय जानानै थांदों। आरो बे जाथायनि फिन जाथाय महरै बिटिसि माने एक्जिकिउटिभ काउन्सिला रिजलिउसन लादों आरो रिजलिउसनाव लिरदों जे बिथां सानै रेजिस्ट्रारा गावबा गावनि डिउटिखौ डिसार्ज खालामनो हायाखै आरो स्टुडेन्टखौ डिसिप्लिनै मेनटेन खालामनो हायाखै। What do you mean by discharging duty and maintaining the discipline of the student? Who is responsible? मोनसे इनस्टिटिउसनाव प्रिन्सिपाल थायो, हेडमास्टार थायो, भाइस चेन्सेलर थायो। बे इनस्टिटिउसननि मालिका, हेडा सोर? Vice chancellor. जुदि स्टुडेन्टनि डिउटि डिसार्ज खालामनो हायाखैबा, डिसिप्लिन खालामनो हायाखैबा, दायनिगिरिया भिसि, सानैबो भिसिया जागोन। वाइ माने रेजिस्टार? रेजिस्टाराथ' उननिसो पार्ट। दा बेखायनो बे जाबाय मोनसे राजनितिक आक्र'स। आरो बेखायनो जोङो खावलायदों जे बिटिसि जि काउन्सिल दङ, हाग्रामा महिलारि दैदेननाय, बिथांमोना बे खोथाखौ सानफिननांगौ जे सुबुं बसुमतारी आरो डिमासा दैब्रां मुसाहारि गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय, बर' जातियताबाद, बर'नि राव थुनलाइ, बर'नि सोलोंथाइ आरो क'क्राझारनि थागिबि हिसाबै, बड'लेण्डनि थागिबि हिसाबै बा आसामनि थागिबि हिसाबै बिथां सानैया जि मोनसे हारि दानायाव जि कन्ट्रिबिउसन होदों, बिथांमोना जोंनिनो भाइ, जोंनिनो बिदा, जोंनिनो फोरोंगिरि। आरो बिथांमोनजों सोरबाया राजनितिक भाबै सुथुर आरो आक्र'स थानांगौनि खुनु जुक्तियानो फैया। दिनै न'खरावबो पलिटिक्स, गामियाव पलिटिक्स, समाजाव पलिटिक्स। जुदि इडुकेसनेल इनस्टिटिउसनाव, पबित्र सोलोंथाइनि जि मन्दिरावबो जुदि पलिटिक्स जायोबा बर' हारिनि फिउचारा बहा? जाय इनस्टिटिउसनाव माने हायेस्ट इडुकेसन, जेराव मास्टार डिग्रि लानाय जायो, जेराव पिएइचडि माने बेयाव डिग्रि लानाय जायो, जेराव रिसार्च जायो, जेराव स्कलारफोर दङ, बे इनस्टिटिउसनखौनो जुदि आक्रमन खालायोबा, राजनितिक षडयन्त्रनि बलि हिसाबै नों जुदि साजायोब्ला, बियो बेसेबां मोजां सिन्थानि खामानि? आरो बेखायनो आं खावलायगोन, दिनै बिटिसि काउन्सिल, बे सरकाराव, हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय सरकाराव संग्रामि नेताफोर दङ, सोरबा बुद्धिजिबिफोर दङ, थुनलाइगिरिफोर दङ। आरो बिथांमोनाबो साननांगौ जे संग्रामजों फैनाय मानसिफोरा संग्रामाव थाबोफानाय जोंनि फंबायफोरखौ, जोंनि बिदाफोरखौ मान मर्यादा सनमान होनानै जेब्लाबो हाबा मावनांगौ। बेबायदि कनस्पिरेसि खालामनाया थारैनो दुखुनांथाव आरो लाजिथाव। आरो बेयाव जायफोरखौ गोदानै दायथ' होनाय जादों, जों नुयो, आं पार्सनेलि रावखौबो टारगेट खालामनो नागिराखै, जे सोरबाया सोरनिबा पस्टखौ मोननो लुबैनानै बा बबेबा पस्टखौ लानो लुबैनानै बेबायदि राजनितिक षडयन्त्रनि बलियाव सानै रेजिस्ट्रारखौ होखारनाय जादों नामा? बेबायदिसो जों नुयो। दा बेखायनो बेखौ रिथिंक खालाम, बेखौ उइद्र' खालाम। आयेनगत' भाबै बेयो मालाबाबो एक्सेप्टेबोल नङा। खारन जुडिसियेल इनकुवेरि होदों, जों नुबाय, खिन्थु बे जुडिसियेल इनकुवेरिनि खामानिया दाबो आराम्भ जायाखै। One man judicial inquiry committee Hirendranath Sharma, honourable Guwahati हाइकर्टनि retired जाजखौ होदों, खिन्थु बिनि माने दाबो हियारिङा आराम्भ जायाखै, रिपर्ट साबमिट जायाखै, कालेक्टआनो जायाखै। रिपर्टआ बहा साबमिट जागोन? सोर दसि, सोर निर्दसि, बे रिपर्टआव जेबो मेनसनानो जायाखै। बा बिनि बेसिसआ बहा? आरो बेयो जाबाय डाइरेक्ट मोनसे राजनितिक माने कनस्पिरेसि। आरो बेबायदि इनस्टिटिउसन, पबित्र इनस्टिटिउसनखौ लानानै जेराव भबिसत जोंनि गथ' गथायफोरनि जिबनखौ जेराव दायो, बेबायदि इनस्टिटिउसनाव पलिटिक्स आरो कनस्पिरेसि खालामनाया मोजां नङा। आङो मोनसे खोथाखौ रायखांनो नागिरो जे कार्बि आंलंनि खेर'नियावबो मोनसे घटना जादों, जों बयबो नुदों। पिजिआर भिजिआर सिक्स सिडुलनि कार्बि आंलंनि लेन्ड, ट्राइबेलनि प्रटेकसन, ट्राइबेलनि लेन्डखौ लानानै आन्दलन जादों। आन्दलनाव खालामग्राफोरखौ पुलिसा हमना लांदों। बिनि रिएक्सनाव माने हिंसायारि जाथाय जादों। स्वयं तुलिराम रंहां सिएम बिथांनि न' सावलायनाय मोनसे परिबेस परिस्थितिखौ जों नुबाय। आरो बिनि उनाव आसाम सरकार, आसामनि माने गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावरायदों, तुलिराम रंहां बिटि माने कार्बि आंलं काउन्सिलनि सिएमआ सावरायदों आन्दलनकारिफोरजों। आरो एमिकेबोल मोनसे सलुसननि थाखाय कार्बि आंलंनि पिजिआर भिजिआर आरो लेन्ड आरो ट्राइबेलनि प्रटेकसननि थाखाय बेयाव सिद्धान्त जादों। फिन आरोबाव दाख्लैबावै कार्बि आंलं काउन्सिलाव सावरायदों जे रिजलिउसन लादों जे पिजिआर भिजिआराव एभिकसन खालामनाय जागोन। 29 नभेम्बराव जोङो रावबो सानस्लाबाबासिनो, रावबो हास्थायै आरो बेखौ माने जोङो नुनानै बयबो जोङो दुखु मोनदों आरो दुखु मोननायखौ जों बयबो एक्सप्रेस खालामदों। खिन्थु बिनि माने जि इनिसियेटिभ लानांगौमोन जे आन्दलनकारि फरायसा फरायसुलि बा आसाम सरकार, बिटिसि सरकार, मेटारा एनअसिमोन, मेटारा एसटिमोन। इसुआ कार्बि आंलंनि एजेन्डाया जाबाय पिजिआर भिजिआर लेन्ड प्रटेकसन आरो बिटिसिआव 29आव जानाया जाहैबाय एसटि इसु, एनअसि, ट्राइबेलनि प्रटेकसन, कनस्टिटिउसनेल रिजार्भेसन, सिडलिं इसुनि सायावमोन। खिन्थु बेयाव काउन्सिल सरकारा सावरायनो बादै चेलेन्जसो खालामबाय आरो चेलेन्ज खालामनानै वान मेन जुडिसियेल इनकुवेरि होबाय। हयरास कार्बि आंलंआव सानै मानसि माने दुखु नांथावै बेयाव थैनो गोनां जादों, न'आव सावलायनाय जादों, खुनु इनकुवेरि गैया। समायसानि ग्रेभिटिखौ बुजिनानै कार्बि काउन्सिल आरो आसामनि गिबि मन्थ्रिया सावरायनानै समाधान खालामनो नाजादों। खिन्थु बिटिसिआव जानाय घटनायाव माने समायसानि ग्रेभिटिखौ बुजिसेयावबो आरो फिन माने एनअसि हरनायनि, रिकमेन्डेसन हरनायनि खामानियासो डाबल जाबाय आरो चेलेन्ज खालामनाय जाबाय। दिनै बिनि राजनितिक बलि हिसाबै सानै रेजिस्टारखौ होखारनायनि जि मोनसे कनस्पिरेसि खालामनाय जाबाय, बे बिराद माने दुखुनांथाव। आरो मेगन गुनु सांग्रां सुबुंफोरा दिनै नुनानैबो माने खुगा बुंनो हायाखै। खारन जि परिबेस परिस्थिति सोलिबाय थादों, हारिखौ जलान्जलि होनानै हारिखौ माने मा होनना बुंगोन आरो बेखौ माने बेखौ कन्डिसनाव होनानै गावबा गावनि सार्थखौ फुरन खालामनायनिसो मोनसे प्रक्रिया आरो परिबेस सोलिबाय थानायखौ जों नुदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि क'क्राझार इउनिभार्सिटिनि जे रेजिस्टारखौ बोखांनायनि जि जाथाय, बिनि गुबै दायनिगिरिया सानै भाइस चेन्सेलरा, बिथांमोननि अर्डारजोंनो रिलिज जादों। राजभवननि लक भवननि अर्डाराव मा दङ? बेयावथ' जेबो अर्डारानो गैया। इसिआ रिजलिउसन लादों, लिरनानै हरदों। राजभवननि लक भवननि सासे एडिसनेल सेक्रेटारि लिरनानै हरदों जे सेल्फ एक्सप्लेनेटरि मोनसे लेटार, माने सेल्फ बेयाव एक्सप्लेन खालामनाय, जायखौ माने माबाया मा होनना बुङो काउन्सिल, एक्जिकिउटिभ काउन्सिलाव हरदों। बे लेटारखौ जों मोनदों आरो बिनि आधाराव नोंथांमोननो एक्न'लेजमेन्टनि थाखाय हरनाय जादों होनना बुंदों। खिन्थु दिनै जोङो जे नुबाय जे बेयाव खुनु एक्सननि खोथा लिरनाय गैया, बेयाव इमिडियेट नेसेसारि मेजार लानांगौ होनना लिरनाय गैया। खिन्थु सानै भाइस चेन्सेलरा गावसोरनि गोसो बायदि बेखौ रिलिज होदों। गोख्रै उइद्र' खालामनांगौ। एबसुनि जि सिद्धान्त, बे सिद्धान्त बायदियै सोमावसारनाया जागोन आरो सात्र सात्रिनि, फरायसा फरायसुलिनि भबिसत, सोलोंथाइनि भबिसत आरो बिटिआर आरो आसामनि भबिसत जि जोंनि इनस्टिटिउसनखौ। माने सेफटि सिकिउरिटि होनांगौनि थाखाय जोंनि आन्दलना जागोन। गोजोन्थों।